साख्रि गैयै बेकार लाइमोनफोराबो आथिखालाव रोजा रोजा रां मोनफुंनो हासिगोन। साख्रि गैजायै बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बेकार लाइमोनफोरनि थाखाय बंधन बेंकआ 10,000 रांनिफ्राय 1 लाख रांसिम होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। साख्रि गैजायै बेकार लाइमोनफोरनो बंधन बेंकआ रोजा रोजा रां होगोन होननानै बे समाव फोसावनायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेकार लाइमोनफोरनो बंधन बेंकआ रोजा रोजा रां लन होगोन। बेकार लाइमोनफोरा 10,000 रांनिफ्राय 1 लाख रांसिम बंधन बेंकनि गेजेरजों लन लानो हागोन। नोंथाङा बेफोर रोजा रोजा रांखौ माबोरै मोनफुंनो हागोन? बेफोर रोजा रोजा रांखौ बेकार साख्रि गैयै लाइमोनफोरा माबोरै मोनफुंनो हागोन? बेखौ बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानि फै। बंधन बेंकआ लानानै फैदों बेकार लाइमोनफोरनि थाखाय बेफोर सुबिदाखौ। बे समाव बंधन बेंकआ लाख लाख बेकार लाइमोनफोरनि मोखाङाव मिनिनाय खौरां फोसावदों। गला बायदि बायदि बेफार फालांगि खालामनो थाखाय बंधन बेंकआ बेकार लाइमोनफोरनो रोजा रोजा रां होगोन। बंधन बेंकआ होनाय बेफोर रोजा रोजा रांजों गोबां बेकार लाइमोनफोरा मोसौ, मैसो, दाउ, अमा आरो बोरमा बायदि बायदि बेफार फालांगि खालामनो थाखाय होनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।